राजा हाबा जानो लेंहरबाय बेनि आं बिराद खुसि बिराद मोजां बिहामजो मोनबोदों आं आंनि फिसालानि हाबा दिनै जानाय लोंनायफ्रा माबोरै जाखो रेडि जादोंना जायाखै र' बे बालुखौ नुबोनाया ओइ बालु ओइ फैनो फैनोसै ओरै फै महाराजा नै बै जानाय लोंनाय माबोरै खोनासं बर' बै मोसौ दामग्रा माथाम फुंफुंनाया बेखौ स्टार्ट जाबाय दा औ स्टार्ट जाबाय औ दे जाबाय जानानै गायनोसै ओइ बिराद मोजां मोजां मानसिफोरखौ हांख्रायदों आं बिसोरनो जिरायग्रा माग्रा गाबा माबोरै बेबस्था खालामखो जाबाय गासिबो रेडि र' बै जिरायग्रा माग्राफोरखौ माबायदि एसे नायलांनांगोन बेखौ नों नायनानै मोजां जायाखैब्ला बेखौ बै मावग्राफोरखौ एसे बुंदो रेडि खालामनो मोजाङै फोसाब मोनसे मैला खालामनो आं मिथिबाय आरो बै लिंनानै लायदो नों डाइरेक्ट थांथार आरो 사실에 다 운동은 가지고 salahnya apa tangan? Baiklah. Apa tangan juga? Kasih beri kita terbaik. Saya kabar beri jawab. Baiklah. महाराजानि फिसालानि हाबा जागोन बेयाव जानो लिंहरदों मा रावबो आङो बावाखै नै हाबा जाया हाब दासो हाबा जायो आं बेफोरखौथ' आं सिनायनांगोन दा आंनि थांखिया हाबा बिदि जादों आंनि धोरोम जाखो नांगौ आं एसे हाखौ नायनांगौ जागोन दे गैलाब्रा Hei, महाराजानि फिसालानि हाबा जागोन जानाय लोंनाय गासैबो रेडि जिरायनांगौ जानांगौ नों सोलाबगोन दा थांनायफ्रा आंनि मस्त्र हालिबा बायदोंब्रा बेखौ नों दै दौनाय आंनि बेखौ जोथोन लानांगौ गांसो गोरलै गोरलै नागिरना खाहैनांगौ आं सोलाबालै आङो बेखौ लानानै गारि मटर बायनांगौब्रा आं थांनो हानाय नङालै दे मा खालामबावनो महाराजानि बाजारनिबा दा फैयासै होनना बुङाबा गैया दा फैयासै होनना बुङाबा महाराजाबा मा खालामसै आंबोसो गिदिराबाय आं मिथिबाय मा खालामसै इसोर हा ओइ महाराजा मा एफा गोबाव
लेखा गोरों सिलेबेगा रायलायनो रायलायगोन बुगा सासेया मा होनबाय मा होनदों मैयासो हाबा जाग्रानो हिनजावा हगारहरनो हाबा जानो हाबाब बेबायदिसो हिनजावनि खोथाखौ लानो हाया आं बिनि हाबायाव आंनो थाफायदों राजा जानानैब्लाबो नायहैनो आं आलासिफोरखौ सासेया मा होनबाय हालिबा मोसौ बायनो बेखौ सिखायनांगौ बे सिखायखांनानै फानखांब्ला माबा गारि मटर बायनोसो नागिरदों जाम्बा जाम्बा गावनिखौल' सानो बिसोरो मा खालामोब्ला आं बिसोरखौ सनमान होना लिंदोंमोन मा खालामनांगौ जाखो आंलाय फोरमायखाबाय बुंखानांगौ दा दिनैनिफ्राय बिसोरजों आंजों जेबो सोमोन्दो गैला थां नोंसोरो बै नेहुरु बाजार बनागुरि बाजार बै लाफिगुरि आयनाजु बाजाराव थानाय बै खाला खुदालि नाफोरखौ लायदो जेसेबां बे खामानि सियारफोर दं बे भर्ति जाजोबनांगौ फुल जानांगौ ओइ जागोन गाबोजों गासिखौबो बुथुमनांगौ ओइ खदाल ओइ सिखा खंखाइ बे जायगाफोरखौ बुथुमनांगोन दे ओइ लामाफोराव थांग्रां बुलुक लाग्राफोर रायजो खामानिफोर लेंग्रा सानफ्रोमबो गोबां गन्थंफोर खेंख्रा फुजारि फुजाला गोनांफोर महाराजानि हाबा दानो महाराजानि फिसालानि हाबा दानो बिराद गोबां दंफोर दं रायलायाबो बुजिया ओइ खदाल Lawannya,